खुलुमबाय दिनै 26 सेप्तेम्बर 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंदिनि। गिबियावनो दङ मेष राशि, जेखि जाया बेरामाव गोग्लैबायनो हागौ, देहाखौ सांग्राङै लाखि। बृष राशि, बायदिसिना जेंनाखौ गोसोखांनानै जिंगासिगोन, गोसोखौ लोरबां लानो नाङा। मिथुन राशि, मानिबा जाहोननि थाखाय गाज्रि जिंगासिनांनो हागौ, गोसोखौ हमथा। कर्कट राशि, गोसोआव मानिबा दुखु मोनखांनो हागौ, गोसोखौ सान्थि मोननाय नङा। सिंह राशि, बे राशिनि थाखाय अशुभ सान, मोजां हाबा मावनो नाङा। कन्या राशि, माबाफोर गोरोन्थि हाबा मावफ्लांनानै लानो हागौ, जेखि मावा सांग्राङै मावनांगोन। तुला राशि, दिनैनि सानाव गोबां खामानि मावनानै खस्थ' सहायनांनो हागौ, गोसोखौ हमथा। वृश्चिक राशि, माखौबा मोननो हास्थायनाय लुबैया जानाया जोबनाय नङा, गोसोखौ हमथा। धनु राशि, फालांगियारि मावग्रानि थाखाय गाहाम सान, मुलाम्फा मोननो हागोन। मकर राशि, मानिबा फोरबोनि थाखाय रंजा बाजा खालामनो हागोन, गोजोनै सम बारहोनो हागोन। कुम्भ राशि, जेखि जाया शुभ हाबा मावनानै लानो हागोन, साननाय हनाय गासिबो जाफुंनो हागौ। मीन राशि, शुभ खामानियाव आगान सुरग्रोनो हागोन, बे राशिनि थाखाय मोजां सान, गोजोन मोनगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै, गोजोन्थों।